खृष्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो आरोबाव सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबावबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रामखौबो आरोबाव फोरबो जिशु खृष्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअआव नायगिरि साफ्रामखौबो आं बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम गोबाव दिननि उनाव मोनसे कमेन्ट भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे बाथ्राफोरखौ मिथिनो मोनैखौ मिथिनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिशु खृष्टनि मुङै आं दिनै बेखौनो मिजिंथिहरबावबाय। आरो बेनि सिगां अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आंनियावहाय गोबांथार दिनै कमेन्ट्सफोर दिनै सफैनानै दङमोन, नाथाय इनायनो सरि आं क्षमा बिहरो बिथां कमेन्टारफोरनिसिम। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि कमेन्टनि सायाव आं दिनै भिडिअ लाबोनो हायाखै, गोबांथार बेस्थनि थाखाय, गोबांथार मोजां रोखोम सम मोनैनि थाखाय। नाथाय दिनै आङो गोबाव दिननि उनाव आरोबाव खोथा होनाय मथे सासे कमेन्टारनि कमेन्टखौ नोंथांमोनजों रायज्लायनो शेयार खालामनो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै लानानै फैबावलायबाय। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोनजों आं बे समाव सिनायथि होनि आरो बिथांनि कमेन्टखौ आं शेयार खालामनि। गिबियावनो बिथांखौ आं नोंथांमोननो सिनायथि होनि। बिथांनि नामानो जाहैबाय जुरिस्मा बि, दैट मिन्स बसुमतारी होननानै आं सानो। बिथांनि नामानो जाहैबाय जुरिस्मा बसुमतारी। अब्ला बे समाव बिथां जुरिस्मा बसुमतारीखौ बा बिखौ आङो बे समाव हाजासे आंनिफ्राय थेंक इउ जासिहरदों। आरो बिथांनि जे कमेन्टआ इनायनो गोबाव जाबायमोन आरो बे गोबाव जानायनि थाखायबो आङो सरि आङो बिथांखौ बुंहरो। अब्ला बे समाव बिथांखौ आङो स्पेसियेलि दिनैनि बे कमेन्ट भिडिअआव आङो वेलकाम खालामदों। आरो बिथां जुरिस्मा बिया आंनि बे भिडिअखौ नायसनबा बायदोंब्ला बा नुसनदोंबा जोबजासे नायलांनो थाखायबो आं बे समाव मिजिंथिहरबाय। अब्ला फैदो देयार भिउअर्स, बिथां जुरिस्मा बिया आंनो मा कमेन्ट हरदों जोङो बे समाव खोनासंज्लायनोसैलाय। बिथाङा लिरहरदों, दादा मोनसे सोंनाय, सासे सिख्लाया गावनिफ्राय उन्दै हौवाजों हाबा जानो मोनगोन ना मोना? आरो सासे हौवा आरो हिन्जावा हाबानि सिगां गाज्रि आरो लोगोआव थाबाबो पाप ना दादा? बेनि भिडिअ लाबो। खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां जुरिस्मा बिया गावनि कमेन्टनि सायाव दिनै आंखौ भिडिअ लाबोनो थाखाय रिक्वेस्ट खालामदों। आरो आसा खालामो नोंथांमोना बिथांनि जे कमेन्टखौ खोब रोखायैनो मिथिबाय जे माने ओरैबायदि सोंहरदों, सासे सिख्लाया गावनिफ्राय उन्दै हौवाजों हाबा जानो मोनगोन ना मोना? ओमफ्राय आरो बेल' नंबावा, आरो सासे हौवा आरो हिन्जावा हाबानि सिगां गाज्रि लोगो सोमोन्दो थायोब्ला बियो पाप ना दादा होननानै आंनियाव सोंहरदों आरो बुंदों बेनि सायाव भिडिअ लाबो। बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे कमेन्टनि सायाव दिनै आं भिडिअ लाबोबाय आरो नोंथांमोनजों आं दिनै बेखौनो शेयार खालामनो सानबाय। दिनैनि बे मुगायाव ना जोंनि माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा, एस्पेसियेलि खृष्टियान जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा ना हाबा जानायनि बैसोखौबो दिनै बावगारलांनो हमदोंसै, सिनायनो रोंलिया। आरो बैसो जायालाबानो हाबा जानायखाय गोबांथार समाव फेमिलि प्रब्लेम्स, बिसि फिसायनि गेजेराव प्रब्लेम्स, हाबा जाखांनानै नागारलायनाय ना रागा जोंलायनाय, दुखु दाहा जालायनायखौबो जों दिनै नुनो मोनो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला फै जों बे समाव आरोबाव गोथौयै जोङो मिथिनानै लानि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों दिनै बेखौ मिथिथारनो नांथारगोन आरो बुजिथारनो नांगोन। आरो सोरबा जुदि उन्दै बैसोआवनो, दैट मिन्स बैसो जायालाबानो हाबा जानो नागिरदोंब्ला बे भिडिअआ बिथांमोननि थाखाय इनायनांथार बा इम्परटेन्ट जागोन होननानै आङो मिजिंथिदों। आरो सोरबा
बैसो जायालाबानो हाबा जानो नागिरदोंब्ला आंनि बे भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासे नायलांदो नोंथांनो बियो बिराद गिदिर खामानि जागोन आरोखि अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आङो गोबाव बोसोरनि सिगांनि मायथाइफोरखौ आं दिनै मुंख'ला बेवहाय बेबायदि जोंनि भारतनि आयेन मथे जोंनि देशनि आयेन मथे होजानायखौ दिनै जोङो नुनो मोनो दे 2006 मेरिज एक्टनि मथेब्ला आरो बेनि बोसोरनि सिगांनि मेरिज एक्टनि मथेब्ला आयेन मथेब्ला मा जाय सेंग्राया 21 बोसोर जायाखै that means जाय सेंग्राया 21 years जायाखै आरो जाय सिख्लाया 18 years जायाखै that means जाय सिख्लाया 18 बोसोर जायाखै बिथांमोन बादि बैसोनि मानसिफ्रा जुदि हाबा जायोब्ला बिथांमोनखौ मा होननानै हमनाय जायो चाइल्ड मेरिज उन्दैयावनो हाबा लानाय बा उन्दैयाव हाबा जानाय होननानै मिथिनानै लानाय जायो हमनाय जायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बिथांमोन बायदि बैसोनि मानसिखौ सासे सेंग्राया 21 बोसोर जायालाबानो आरो सासे सिख्लाया 18 बोसोर जायालाबानो बेनि सिगां हाबा जायोब्ला बिथांमोनखौ दिनै आयेना हमो सरकारा हमो आरो बिथांमोनखौ दिनै पानिशमेन्टबो दिनै होनाय जायो तो बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेबायदि बा बेनिफ्राय खमसिन सेंग्राया 21 बोसोरनि खमसिन जायोब्ला सिख्लायाबो 18 बोसोर बैसोनि खमसिन जायोब्ला बेबायदि बैसोआव माब्लाबाबो हाबा मोना आरो बिथांमोनखौ दिनै मा जायो सरकाराबो हमनाय जायो आरो जों सरकार नङै जों बिमा बिफा जाथि बंस बाहाय बाहागि गामिनि मानसिफ्राबो बिथांमोनखौ हमनाय जायो दुखु फोरमायो आरो बिथांमोननियाव गोजोननाय गैयै दिनै जायो आरोखि तो बेनिखायनो सोरबा बेबायदि बैसो जायैनि सिगां हाबा लानो सानदोंब्ला आङो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरबाय नोंथांमोना बे बैसोखौ जायैनि सिगां बा बेनिफ्राय खमसिनब्ला हाबा लानो दासान अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर सम जानो हो फरायग्रो स्टाडि खालामग्रो डिग्री लाग्रो माबा मोनसे थांनानै थानाय लामाखौ होसोग्रो बेनि उनाव हाबा लादो आरो सुख शान्ति गोजोन रायजो जादो तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोरना बे इनायनो गोनांथार आरो दिनै बेल' नंबावा जाय बिथांमोनखौ बैसो जायालाबानो हाबा होदों बिथांमोनखौबो सरकारा हमनानै पानिशमेन्ट दिनै होनाय जायो आरोखि सोरबा जुदि बैसो जायैखौनो हाबा होदोंब्ला बिथांमोनखौ मा खालामनाय जाबावो सरकारा मिथियोब्ला हमनानै बिथांमोनखौबो दिनै पानिशमेन्ट होनाय जायो दिनैनि बे मुगायाव ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर स्पेशली जोंनि ख्रिस्टियान इउथ्स बा सेंग्रा सिख्लाफ्रा बेखौ मिथिनाया इनायनो गोनांथार आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बेसेबां बैसोआव हाबा लाजायो लाजाया खोब गाहामथारै मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं दिनै मिजिंथिहरबाय आरो दिनै बेल' नङा बेखौनो खावलायहरो बे भिडिअनि गेजेरजों सोरबा 21 बोसोर जायालाबानो सोरबा 18 बोसोर जायालाबानो हाबा लानो गोसो जानाय गुदुं गुदुं गुलुब गुलुब जानायफोर जुदि दङब्ला आङो खावलायहरो नोंथांमोना पानिशमेन्ट मोनगोन बैसो जानो होग्रो अब्लासो मा बिमा बिफायाबो नोंथांमोनखौ बोर होगोन नोंथांमोननि हाबायाव तो आरो बे समाव फै जोङो मोनसे पइन्टआव जोङो थांबावनि बिथां जुरिस्मा बिया आंनो आरो मोनसे बाथ्रा सोंहरबावदों तो बेनो जाहैबाय आरो सासे हौवा आरो हिनजावा हाबानि सिगां गाज्रि आरो लोगोआव थाबाबो फाबना दादा बेनि भिडिअ लाबो मोननै बाथ्रा सोंहरदों मोनसे अलरेडि थांबाय तो जोङो बेखौ नायबावनि अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन सोरबा जुदि बाइबेला दिनै जोंनो खोन्थायो हाबानि सिगां जुदि लोगोसे थायोब्ला आरो हाबानि सिगां सोरबा जुदि मोदोमनि सोमोन्दोआव थायोब्ला that means sexual relationshipआव थायोब्ला बा जायोब्ला बियो इसोरनि आयेनखौ दिनै सिफायनाय जाबाय आरो इसोरनि आयेनखौ सिफायनायानो बिराद गिदिर पाप बेनिखायनो हाबानि सिगां माब्लाबाबो इसोरा जोंखौ लोगोसे थानो थाखाय सासे हौवा सासे हिनजावखौ ज' थानो थाखाय जोंनो बाइबेला एलाउ होआखै पारमिसन होआखै इसोराबो आरो मानसिनि नुनायावबो बियो माब्लाबाबो
हामजाजाथाव नाजावजाथाव बियो नङा बेनि जायगायाव इनायनो दिनै मा लाजिथावथाव आरो जे इसोरनि बोरखौ मोननांगौमोन माब्लाबाबो इसोरनि बोरखौ मोननो हाया जुदि हाबानि सिगां लोगोसे थायोब्ला अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर सोरबा जुदि बेबायदि जानो नागिरनायफोर दङब्ला बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो नोंथाङा जुदि बेयाव थाबायदोंब्ला बेनिफ्राय गावखौ हमथादो अब्लासो नोंथांनि हाबायाव बा नोंथांनि हाबानि समाव इसोरनि बोरा थागोन ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम आं मोनसे जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै आं खोनासंहोनो सानदों आसा खालामो नोंथांमोना खोनासंलांगोन थ' बेखौ मोननो हागोन 1 करिन्थ 2 बालाबनि 8 सिरि थ' बाइबेलाव गोबांथार बेनि बिसय लिरनाय दङ नाथाय आं मोनसेल' बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो गोसो जादों जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय मा 1 करिन्थ 2 बालाबनि 8 सिरि that means 1 Corinthians chapter 6 verse 18 बेयाव बेबायदि बुंदों नोंसोर जिना हारिनिफ्राय गोजान जा मानसिनि गुबुन पाप मानिया मोदोमाव नांदेरा नाथाय जाया जिना हारि खालामो बियो गावनि मोदोमनि जेंगा पाप खालामो खोनाबायना खनसेबाव नोंसोरो जिना हारिनिफ्राय गोजान जा that means हौवा हिन्जाव हाबा जायैनि सिगां जुदि लोगोसे थायोब्ला बेथ' जिना हारियाव थांबाय ना हाबानि सिगां बे खामानिखौ मावोब्ला ना सेक्सुअल रिलेशनशिपखौ जुदि खालामोब्ला बियो जिना हारि जाबाय अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ओमफ्राय मानसिनि गुबुन पापा मोदोमाव नांदेरानो नाथाय जाया जिना हारि खालामो बियो गावनि मोदोमनि जेंगा पाप खालामो होननानै बुंदों थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो गोबांथार दिनै बाइबेल सिरिफोर दङ भिडिअआ गोलाव जायैखाय आं मोनसेल' बाइबेल सिरि दिनै बेखौ लाबोबाय मा खालामोनो जोंनि मोदोमनि जेंगा पाप जायो जुदि हाबानि सिगां बे खामानिखौ मावोब्ला थ' बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं खावलायबाय जोंनि ख्रिस्टियानफ्रा not allow God is not allow us to stay together before marriage मिथिबायना जोंनि इसोरा हाबानि सिगां ज' थानो थाखाय जोंखौ एलाउ होआखै हौवा आरो हिन्जावखौ हाबा जाखांनायनि उनावसो नङाब्ला नोंनि मोदोमनि जेंगा नोङो पाप मावनाय जाबाय आरो इसोरनि सिगाङावबो बे इनायनो गिदिर पाप मावनाय जाबाय मानोना नोंथाङा इसोरनि आयेनखौ सिफायबाय इसोरनि आयेनखौ सिफायनायानो दिनै बियो पाप जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन आरो मिथिसेयावबो जुदि नोंथाङा पाप खालामोब्ला इसोरासो मिथिसिगौ नोंनि पापखौ खेमा होगोन ना होआ अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना जों दिनै मोनसे एग्जाम्पल बेनि सायावनो जों दिनै बयबो मिथिखागौ ना अरखौ दाङोब्ला अर जोंफुनायाव आसिखौ होयोब्ला खामो थिफुयो होननानै बेखौ नुसेयावबो मिथिसेयावबो जोंनि आसिफोरखौ अराव जुदि होयोब्ला बेथ' खामखागोन बेथ' थिफुखागोन आरो मा नोंथाङा अब्ला जों खस्थ'थ' जों मोनखागोन नंगौना नङा दिनै बेबायदिबो दिनै जानो हागौ थ' बेनिखायनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाइबेल सिरिनि गेजेरजों दिनै बेखौनो जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दं बा जायफोर दायो आंनि बे भिडिअखौ नायबाय बेखौनो आङो रिक्वेस्ट खालामो बेबायदि जायोब्ला इसोरनि बोरा थाया आरो बाइबेला दिनै जोंखौहाय एलाउ खालामाखै ज' थानो थाखाय हाबानि सिगां थ' बेनिखायनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै जों बेनिफ्राय गावखौ हमथानि गावखौ बासायनि मानो होननानै बुङोब्ला हाबा जाखांनायनि उनावनो नोंथाङा ज' थानो मोनखागोन बेनिखायनो जोङो मानो इसोरनि जेंगा पाप मावनो जों मानो जोंनि बोरखौ दिनै खोमानानै लानो ना मा होनो थ' हामबायसै ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माबायदि बैसोआव हाबा जानांगौ आरो हाबा जायैनि सिगां लोगोसे थाजायो ना थाजाया हौवा हिन्जाव बेखौ गाहामथारैनो बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिं थिहरनानै दिनैनि बे कमेन्ट भिडिअ मेसेजखौ आङो बेयावनो दोनबाय हामबायसै आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय